रानबायबायनानैसो मोनजागोन नामाब्रा आयो दाबो बहाय दङ नोङो आयु नारसो आदा हाब मा दहम दाहाम जानो बेबायदि बावलाबायनायब्रालाय थां थां ओइ आंथ' गोबोरखि जाग्रा फिसाला सोरनि न' नुदों नों आं माबानानै माबाखादोंना माबाखानायसो आङो बेखौ माबानानै सोरनि न'आव फैनानै एथ' दुगा जादोंब्रालाय दै दासोमनांगोन नों मिथिबाय नै ओइ नारखो बुदां दिनैसो बम्बाया गुरब्ला खावब्ला नुजाफैदोंलै नोङो दिल्ली बम्बाइआव हिनजाव लाङै फाननानै जाहैग्रा नोङो दाख्लैबाथाय टिभिआव नुदों आं नोंखौ ट्रेन स्टेसनाव बोख्लायजानाय आरो दिनै नों जोंनि न'आव फैनानै बेबायदि मा खालाय सानदों नोंलाय ओइ बुदभब गोबोरखि जाग्रा फिसाला आंखौ जानला मोनला खोथा दां नोङो हा बयलार गारियाव नुवा नोंलाय हा साबबांनि सोमोनां दै दासो मोनगोन आं दुनियानि मानसिया नोंखौ दाला होननानै बुंगासिनो दङ हिनजाव लाङै दिल्ली बम्बाइआव फाननानै जाहैग्रा आरो मा मिथिया नोंखौ नोंलाय नों मा नुदों नों मा हा पेपाराव नुदों मानसिफ्रा बुंसोगारदों दालाल होननानै नोंखौ मालाबो पेपार फरायफैखो नोंलाय माला पेपार फरायफैखो पेपारखौनो उल्थासो फरायनो नोङो खनसाखौ आखाद होजा गोबोरखि जाग्रा फिसाला जेबो गिजोगोन आं नोंखौ मिथिबाय बे हिनजावखौ माबा बाथ्रा देबाय बाथा मिथिबाय ओइ मा खालामनो फैदों मोजाङै फैदों बेबायदि गरम गरम खोथा बुंफैनाङालै मोजाङै रायलाय आरो मोजाङै थां औ मोजाङै रायलायनांगौ आखल आखुखौनो मिथिजोबखागौ आं बिनिखौ मालानिफ्राय मिथिखो नोंलाय ओइ जिरायना थाथ' आं साहा फुदुंना लायग्रोनि बुजियाखै बै बुदभगा बुजियाखै बोरमा गुंग्रानि फिसालाया गोबोरखि जाग्रानि फिसालाया फाथो सिना थां मा थां रानथं थं जोदलानानै सिफायजोबजाना बिनि आथिंखौ बुदभग दै फिसालाखौ बे हेलमेटजोंनो बे हिनजावखौ लफायगोन आङो जिरायदो अनजालि जिराय मोजाङै रायलायनांगौ ना आङो नोंखौ खथ' मोजां मोनो जि खस्थ' खालामबोबाय एथ' गोसो थोबोबाय आंनि गोसोथोनाया एसेल' गोथौ नामा आं नोंखौ ओंखामखौ बायदि मोजां मोनो सना अनजालि नों माने हठात माने गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोङो आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय आरो हाबो बायबाय आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों नों मानो ससेयावनो बिदि फोथाय खेबस' मावनो नागिरो आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो आं नों सफैदों राखेबनो खोथा होफ्लांबायमोन फस्थायगोन नों जाम्बि फस्थायगोन बे मोजां नङा गोग्लैग्रोग्रा माबा बेमार दंनो बिस्रा बंस'आ मोजां नंखाया दानथं दंख' नुखाखै नोङो गासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस्रा बायजोबखायो दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो बुनानै थैला लाबिला खालामबोदां बेथ' रानथं थंसो ओरैबा खदालालाय सालाखौ बिफाखौ खदाल होसानलां अनजालि जायखिया जेखि जादोला आङो नोंखौ दिनै लांनो नागिरबाय नोङो आंजों माबा फुदुल आङो मटर साइकेलबो लाबोखादों मटर साइकेलजों थांगोन माबा मलारल' हैदो ओइ कुथा सोरखौ लांनो सानदों सोरखौ मा खालाय सानदों बेबादि जोंनाव फैनानै बेबादि मा आखल दिन्थिफैदों नोङो मा बुबुक जादलाबायखो मा खदाल लादलाबायखो नोङो नोङो हाल मावनानै जाग्राखाय एकदम खदालल' दाय माबा दाङो नामा नोङो माइ बारियावसो बाहायो बेखौ दुब्लियावसो बुदभग देगोनबो नामा बेलाय बहा हाबाया बहा बाइकबाया बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो बाइक बायाखैब्ला बे मानो थाखो आंनावलाय बे बाइक बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा बियो बुदभग सिखौ मानसिखासो दुगा मारा बुंफैनो हादों नोङो साला बेखौ बखावना लाबा नोंलाय आंखौ सिखौ बुंनो आं खावा आंहा जौ फैसा दं आंनाव थाब्रा फैसा दं आंनाव मा बुजिगौ नोंलाय बुदभग मा थांगोन नोङो गांलाब गांथाब हा दं आंनाव बायखाजोब्बाय होनबायना आङो
लेक्सार मारिनानै दुगामारा जाफैदों नङा होमबा नोङो ओइ खदालजों खेला गैया बुरभग खुनु बिश्वासनि बारा लेबिजों मानसि संना जाग्रा मानसिखौ नुबाय आं मानसिखौ मानसि जाग्रासो नुबाय दानो बे जायगानिफ्राय ओंखारलाङाबा मुस्किलसो दङ नोङो चार मासनि बेवहाय टेम्पार दुगामारा लेक्सार होफैनो हादों बादि मोनदों बियो गावखौ मिथियै नुयै नुदों गावनि आखल आखुखौ मिथियै नुयै नुदों नोङो असयब बेबहार खालायग्रा मानसियानोसो बेग्रोबो नामा बियो बुरभगा मानसि संना जाग्रासो नामा रलाय खुनु बिश्वास गैया नोंजों खुनु संसद जायाखै मानसिया नै दाथ' नुखाबाय आं मोनामबावैसो नोङो लालायदों नोंस्रा लालायदों आं नाङा जावख्लाबथारसै नामाब्रा साला सैमाखौ